ओइ रथ'नाय ओइ रादाय रथ' मा जाखो ओइ दसे हाबलांदोंलै जोंहानाव मानोलाय मायबा दं नामा हिनजावलाबाय नामा नोंलाय नङालै बै गथ'जों दिस्टार्बनो बार्थडे पार्टि नांगौ होननानै फुंनिफ्रायनो गाबगासिनो आं बार्थडे सार्थडे खुङा होननानै रावखौबो जेबो बुङाखै सिरि थाबाय गथ'आ फुंनिफ्रायनो गाबगासिनो हाल्ला खालामगासिनो ए बार्थडेनि थाखाय गाबदों औलै गथ'फोरजोंबो मा जागोन बार्थडे माने मा मोनथियानो खोमा खालि बार्थडेखौल' खुंनांगौ बेखौसो मिथिगौ बिसोरबो रावखौबो लिंखायाखैबो आङो खुङा होननानैनो नोंखौ लामायाव नुबाय थु नोंनो हाबलांदो एसे मिथाइफोर लाबोदोंमोन आं जालां सा लोंलां मोजां मोनगोन गथ'आ नङाबा दा बेखौबो रावबो फैयाखै होनना खायसे खर' गरम खालामजोबगोन आंनि थौ दसे अ दे जागोन दे थौ होनब्लालाय दाथ' नोंसिनि नानिनो जेबो लाबोनायबो जायासै मोनथियाबो दै मा नांलायगौखाय आंबो रावखौबो लिंखायाखैबो बे दा सन्जिबखौथ' जाथिखौबो लिङाखै बेनिफ्राय केक हाबाय केक माने मा केक आरो केकफोरखौबो अर्डारबो होआखैना आङो खुङा होननानैनो बै ओरैनो दखानाव थांना फिसा माबा मोनसे केक लाना फैबाय आं हाथोंसै बेखौनो बिलुन मोननैसो लाबोनानै होदों रंजाथों बेखौनो बिमा गैयि गथ'बोना आरो माबोरैबाबो मोनो दे हामदों दे बिमाबो गैया बेसेरिया एसे बेफोरखौनो रंजाथोंसै गुथाल ओइ आबा गुथाल ओंखाम उखैबाय नामा नोङो थौ जोंहानाव जानो हागोन थौ आब' सुनुनि बार्थडे दिनै थौ जोंहानाव बार्थडे नङालै बार्थडे जोंहाबो आबानिखौ खुंनांगोन र' आंबो साननानै दंमोन फिसाजोनि बार्थडेखौ देग्लाय गिदिरै खालायगोन होननानै बै हिनजावानो फुस सोरजोबा खारलांबाय आरो अबाव बार्थडे सार्थडे खालायनो बेखायनो खालायला होनना थाबायमोन आं दे माथो खालायबावनो आरोलाय है लेक्सारसो मारिफ्लांबाय थाबाय आङो फै आबा गुथाल फै मायबा दंमोन नामा आगै औ आब' आं मैया ब्लाउस सुनो होदोंमोन जाबायमोन ना अ मैया होदोंमोन औ आब' मैया होदोंमोनब्लाथ' आगै दिनै मोननाय नङा सानसेयावनो हाख'वाना आं रिसिप्टआव डेट होखादोंमोन खोमा दे ए डेट होखादोंमोन आब'आ आंलाय माथो दिनैनो जागोन नामा होननानै फैदोंमोन इमारजेन्सि दंमोन नामा हाबाफोर दं नामा इमारजेन्सिथ' गैया र' आब' हाबा गैया अ थारमाने सानसेयावनो हाख'वाना आगै मालायफोरनिबो थायो सुनो बेनिखायनो आरो नोंनो नांगौबालाय आरो इमारजेन्सि सुनानै हरगौमोन आङो गाबोनफोरनो ओरैनो एसेबां नांगौथिथ' गैया दे जागोन दे होनब्लालाय डेट हिसाबैनो लांसिगोन आं औ दे आब' बैयाव थानाय दख'ना गोदान डिजाइननि सुनाया बेखौ सोरबा अर्डार होदों नामा औ बेना औ होदों आब' आंनोबो गांसे नांगौमोन बेबायदि आंनोबो गांसे सु आब' बेबायदि आंनोबो नांगौ लांगोन आङो औ बेबायदि सेम डिजाइननि नांगौ दे होनब्लालाय सुगोन दे आङो औ आब' सेम औ दे जागोन दे मानसि गैया ना माइथाय रावबो गैया माथो आंनि ब्लाउस सुनो होननाया जाबायना जायाखैथाय दसे नेनसै दे फैगोनसो ना माइथाय वाव मोजां डिजाइननि दख'ना बानायसोदों माथो गांसे बायनानै लांनांगोन र' सानैबो उन्दुना थानाय मोनबा मोजांमोन फिसाज्लाया उन्दुनायबाथ' खोथायानो गैया बे रितुआ बेबो उन्दुनायबा मोजां जागौमोन मेगन नुवा देनाय बियो थेवबो उन्दुब्लाथाय बुस्थुफोरखौ खावनो बांसिन मोजां जायोलै आरो आं खावनानै बिराद मोजां मोनखायो बुस्थुफोरखौ सनानि लो आरो बेबो बेसेबा गिदिरसोखामोन बिराद गिलिर जाखागोन बापरे बाप इसोर भगबान उन्दुना थादे जाहाथे आंनि खामानिया साक्सेस जायो आदै मा उदैया साखोलै खिनोसो ओंखारबाय आं आदै आइ हाला आङो गथारसिगोनलै आदै मा खिनो ओंखारना होखो बेलाय बे रेस्टुरेन्टआव हटेलाव जानायफोरानो बे गनो नागिरदों
आइदि आइदि गथारसिगोनलै साला जेरावबो नागिरबाय मोनसे बुस्थु मोनासै आङो होद साला दा मा खालायनो आं सानदोंमोन न'आवनो मोनगोन होननानै साला फाफि बोरायाबो साला बिफा बोरायाबो थाइसे फैसा होआ आंनो र' बिनाव फैसा नुदोंमोन र' आं र' बिनि सिफिनिफ्राय फैसा खावगोन आं बिनि गांसे गस्लायाव फैसा नुदोंमोन आं खावहैगोन आं बेखौनो साला बेसे प्रब्लेमनि थाखायनो आंनि खामानिया साक्सेस जानाय नङा सालानि जाया दिनै साक्सेस खालायथारगोन आं जेरैखि जाया खालायथारगोन आङो हनै मा दाबो सफैलाय बिसोरलाय बिफा फिसाजोलाय इसिबां गोबाव खालायबाय होनबा स्कुलाव गथ' लायनायानो सोरानावबा हाबबायसो ना माइथाय बे थाब लाबोनांगौ गथ'खौ बे लामायाव सोरजोंबा रायज्लायबाय थायाखै बे आंबो मेंनाय मोनबायहाय मोनफैलाबो बिसोरबो दसे उन्दुग्लांना थाहैनोसै फैबोलाथाय खुनो हासिगोन दे उन्दुहैनोसैहाय दसे आङो औ 2टा जाबाय न'आवनो थांसै खोमालै दिनै मानोबा गोसोआनो जथाराखै आंना खामानियाव दिनै थांनोसैयानो खोमा दे आइयाबो अन गुन्दै देगोन होननानै बुंदोंमोन दिनै फिथा जानो होननानै हराव थांसै खोमा दे एसे आद्रा थानायफोरखौ न'आव लानानै थांसै आं दाहाय हराव सम मोनबाथाय बेखौनो न'आवनो सुसिगोन थांसै आं न'आवनो थांथ'नोसै साला खियै मेंजोब्बाय खिबु सिबु आलुजोब्बाय साला मा जाहोनाय बे हटेल फाफि जागारनाय हटेला साला आदै साला उदैयानो साबाय थाबाय सागाला दसे उन्दुनोसै आं साला खि साला खिनायावनो 1 घन्टासो थांबाय मा जाबावगोन आंना लोआलाय सनानि लोआ आदै दसे जिरायनोसै र' दिनै जानाय नंला बायदिसो मोनबायलै आं थै बे साला फाफि जागारनाय हटेला ओरैनो अमाखौ खम दामाव होआखै बि प्लेटनै मानि साला बे थैनाय अमा सेवनाय अमाखौनो एवनानै होदों खोमा बि साला बे अमाखौ जायामोनब्ला दालागै जासिगौ आंहा खामानिफोरा है हनै नुदोंना दासो बिसोरो दासो मोनफैबाय हा अबावथ' थानाय इसिबां गोबाव बादे आब' सनुनि बादे ए सनुनि बार्थडेमोन आबै आब' नानाव आङो ओंखाम जादों ए जाबाय बाबायाबो जादों जांग्रावा अखर खालायनायखाय ओंखामखौबो जानानै फैबाय संखानायबो दंखायोमोननो गथ'फोराबो अख्रा खालायबाय जागोन होननानै सनुआबो एंगार हरा जाथों होननानै आबायाबो जानो नागिरबाय बेनिखायनो जानानैनो फैबाय ए मादो जानाय ओंखामखौलाय आलो आङो गुफुर द'दोबो जादों आङो गोथाव ए थारमाने पनिरबो जादों बेदरजों पनिर संदोंमोन आं आरो मा दाबो सफैया होननानै ओंखामखौ जाखांलाय लांबाय हारसिंनो जाखांनानै दुगैबावबायसो खेबसे थौ आबौ थौ आथिं आखाइ सुहैनि थौ जाबायना फैदो जाबायबा र' आं दख'नाखौ सोलायनो र' बे दानो गाज्रि गुज्रि हाद्रि हुद्रि नांजोबगोन अन गुन्दै देनो थांनायाव बे दख'नाखौ गानां र' बे दख'ना बोरायखौ गाननो र' आङो र' दख'ना बोरायखौ गाननि र' आङो सिबिं एवनायखौ लादोंना बिहामजो दानोसो गानदों आंहा बे दख'नाखौ दानो बेयाव गाननो थांबा आरो हाद्रि हुद्राजों बुंफबजोबगोन सुबाय थानो हाया आं इसिबां हाया मोनसे आं जि सुनायफोरखौ गिलिर जादों माथो आयै नै आं माइरंखौ लाबाय नों दालाखौ दो सान्द्रिखौ लाबो हा माथो सान्दुं दुंनायानो जोमैयानो दोमैलुलुसो जाफिनबाय अखासो हासिगोन ना माइथाय जिफोरखौबो खननानै गारबोआसै रादाया लाबोगोन खोमा दे अखा हायै सिगांनो अन गुन्दैखौ देनानै लाबोनो हानायमोनब्ला मोजां जागौमोन रदे अखा हाथ'नाङा आरो दैबानाथ' जाखाथारनांला मा अखा हाबावनो नागिरदों गिथाव बाथावनो
आयाबो मा खालायबाय थाखो बि फैनो रोंला आयै मा खालायखौ नोङो फैदो अखा हासिगोन दे माबोरै फै सासेयालाय अबावथो थाबोखौ आब'आ अ आयाना आया फैगासिनो र' ए आरो माबा दे दिंखिया मोजांखा दे नै जोंहा दानि बावैसो अनला खारै जागोन होननानै सानजौफुआवसो देनाय मोजाङैनो दंखायो अ जोंहानाबो आरो उराला गाज्रि जाबायना दाखालि दैबानायावनो मोजां खालायनाय जायाखैयानो बेनिखायनो नोंसानियावनो फैबाय मादै ए जेबो नङा मा जानखाय फैनांगौ मेंथ'लायबाय आयै दिंखियानो गिलिरथारलै बिसिनिया मेंबायबालाय दसे फैलायदो बेयाव आं देहैलायनोसै र' आयै दसे देबावथारनोसै दे होमब्लालाय दिंखिफोरालाय गिलिरबा मेङो आरो खिन्थु थाब जायो आरो देनाया औ थाब जायो आरो गिलिर जाबोलालाय थाबनो गेब्लेयो माइरङा